बे क'क्राझारनि मानसिनि महर मुस्रिफोरा खोब मोजां आरो मोजां ना साफा औ एसे डेभेलप नुयो आरो मोखां मुस्रिफोरखौ जों हादाननि नंला जाहैबाय नालाय ओंखायनो एसे साफाखौथ' नुखागोन आरो सिख्लाफोराबो समायना सोरखौबा सासे फसायनानै दं नामा बुरैफोराबो सिख्ला बायसानो दं दे नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो दे थेंक इउलै गोजोनथोंसै ब्रिज जाबा माबा जाबा नोंथाङा दाइनिमारि खिन्थु एसे बर्डनि रायलायदो रा इदिनो बे गोदोनि बोराय बुरैयानो दोननानै गालांबाय रा इदि दा जोंथ' आरो मा खालामबावनाय बे बर'नि गोदोनि बोराय बुरियानो नस्थ' खालामनानै गालांदों एसे गालांदों बिसोर लेखा रोंनाय फरायनायफ्रा बिसोर एसामिससो गरा जादों जाय फरायदों रोंदों खालि बिसोर एसामिसनिल' नाम लायो दा बेखौबो माबा चौधुरी घाटसो दोनबायनो आं हाजो आलासि जाहैनो नागिरदों सराइबिलाव दिनै गोथाव ना बेदर जोबथ्र' हायै गोथाव मोनजाहैसिगोनलाय दिनै आंजों आलासि जाग्राफ्रा नै गिदिर सेंग्राफोर दं बाबु मा नामलाय नोंना डमिनिक बसुमतारी आरो जारौ नालाय जिरिना नार्जारी जारौ उनावनो जाहैगोनलै जों जिरिना नार्जारी जोब्बाय दाना नै गामिनि लामाजों हाबबाय जोङो हाजोखौ समायना रमायना नुथारो बेनिफ्राय कुसुगाव बाजार मोनबायलै कुसुगाव बाजार जोबोद दुखुनांथाव बर'फोरनि मोनसेबो दखान गैया बे कुसुगाव बाजाराव ओरैबायदि समायना जि समायना जायगा नायदो नोंथांमोनहा नै स्रा भुटान रायजोनि हाजोखौ नुहुरजोब्बाय बेनिफ्राय बिराद समायना गिर्जा न'बो दं नै सफैबाय अक्षिगुरि मा गामि होनदों अक्षिगुरि कलारजोंबो खोनायदै सलार प्लेटआ नै बेसेबा गुवार जेसेबां सान्दुङा गोसा दुंगोन दैया रासिन गगोन माइनि बोथोर जेरावबो माइ लामनायल' नुगोन दा गामिफ्राव फैयोबा मैगंफ्रा नै मुला पियाज आलु बिन्स लाफा आंना आलासि लोगोफ्रा बयनिफ्रायबो देरसिन आलासि वाह जोंना खाजाया दाउ लकेल जोंहासो नै खाजा स्टार्टार जानोसैबोलै लाजिनाय गैया जानाय लोंनायाव ओंखाम जानायनि सिगां दाउ बेदर ओंखामाथ' बाहाय नङा दस्रा जायगायाव सराइबिल सराइबिल ना मथामबिल मथामबिल बाहायबा मा मोनजागोन औ दा जों नैबे लकेल दाउखौ जागोरबाय खाजि राङा दै होनो जाहैदों बेखौ नै नाखौ माबायदि सायो खखायाव बाहाय होथेबाय बेनिफ्राय खखाखौ साथेयो बाहाय बे राङा दैयानो सिमा जाबाय बेखौ बारबानो रिजार्भ फरेस्ट मोजांथारना थब्ल'दोलै थब्ल'नो रोंगौना रोङा नोंलाय रोंखाया बे थब्ल'नाया माखौ होनो मिन्थिखाया बे वाहा नै नोंथांमोनहा नुनो हाबाय मोसौ बाथोननि गलि
जेबो खालामनाङा सानाव ओरैनो हगारनानैल' होनांगौ हाग्राबारियाव गाव गावबाव फारा-फारि थांनानै जाहैयो बेनिफ्राय सान हाबबा गाव गावबावनो गावबाव गलियाव हाबफैफिनो नै हरबो थाबावोसो बाहाय नेयो बिदिनो गोबांथार गलि दं गाव गावबाव ओरै गोजौआवबो फिसा गोदान जादोंबा बेखौ हगारा एसे फिसा देरनायनि उनावसो हगार हरो नै संख्रिखौ बाहायनो जाहोयो संख्रि मोनजाबाथाय नागारखाया मोसौफ्रा नोरैहायबो बानायनानै दोनदों गोजाम दंफांनि दालां दङ नै दैया बिराद गोग्गोथार नाफोरखौबो गोगोम मोनो जानो हागौ बे दैयाव जोबोद मोजां जोंनि बर'फोरनिनो बे मोसौ बाथोना बिदिनो रोंनांगौ जों साफ्रोमबो नै बेलाय संख्रिखौ बाहायनो जाहोयो सोरनाबा मैसो सोरनाबा मोसौ बेनो जोबथा बाहायनो दोनजोबो गासिबखौबो नै थाबथानानै दङ मैसो गारिया मारै मारै बिथिंसो ब्र लाबोखो बेलाय बाहाय गलि लुनो नागिरदों नामा अ बेनिफ्राय बेनिफ्राय बहाय लांनो नागिरखो ए गामियाव लांसै आरो बाहाय मानोथो दोनला ए मानि नङा मेसेङाव गाहायाव लाङो दैज्लाङाव गोजौआव लाबोयो ए लांलाय लाबोलाय बयबो बिदिनो खालामो नामा ए ओंखाम जानायनि टाइम जाबाय जों दा मथामबिलाव थांगासिनो दङ जानो लुगैना हामथारला मा मोनजागोन जाखो सफैबायलै जाथ्र'नो हाला नै जाग्राफ्रा ओंख्रिफ्रा लुगैनाङा दे खदै गनाङा आं खिन्थानोसै नै सिगाङाव आं खिन्थानोसै साम' बेनिफ्राय नैबेहाय दाउ नैबेहाय ना गांजेमा बाथोन जाहैदों बेनिफ्राय आरो गुमा गोथावबाव दाउदै नै बेनिफ्राय मैद्रु मैला गोबाव जाथारबायमोन साम' मोनजायैया गोथाव न' मालिकनि मोखांखौ एसे देखायनोसै ओरै फैदो लाय नै न' मालिकआ वाव हाय होनलायलायदों मालाय गोगोमथार आं जागोनसै दे लुगैनाङा उदैया थिखोनो हाला जानांगौ जाबाय दा जोङो मोनसे बाजाराव थांनो नागिरदों बा नै मोसौ गारिया आजिखालि नुलानो मोसौ गारिखौनो बाहायसो नुबाय दिनै जों मा बाजाराव थांनो होनदोंमोनलाय बलामजरायाव जों ना बायनो एसे थांनो नागिरबाय आंबो बोरदोन एसे रायलायबाय आंबो एसे एनैखौ रोंसिगौ ओरैबायदि समायना नुहुरखायो जानालि गाव बाजारनो बियो फिसा बाजार दं बाहायबो नाथाय जों एसे सोनाबथिं दावखोलांबावगोन गोसोआनो थिनासै आंखौ नै गारिनिफ्राय ओंखारथारबाय आं बेसेबांदि समायना रमायना नै नोंथांमोनहा नायनो हागोन बिराद क्लियार नुहुरखायो दा वाव मोनबाय नै बलामजरा बाजारा दानिया नायासो ओंखारदोंना ओंखाराखै बाजारानो दासो जाजेनहांदों नाया बोरैथि ओंखारो नाया फैथ'वाखैना नेनांसिगोनसो होमबा लादो मा बानलु होनोमोनलाय बेखौ
बानलु बोरदोना बेनो बेनिफ्राय फिसासिन दंबावोना बेथ' गिदिर जादसो जुमदराव थांग्राया बेजोंनो आगाथिं जों दा सौफैबाय आसाम आरो बेंगल बर्डाराव बे दैयानो संकस बे दैनि नाया बिराद गोथाव होननानै मिन्थिदों ब्रिज साबा माबा जाबा नोंथाङा दाइनिमारि दाइनिमारि खिन्थु एसे बोरदोननि रायलायदोरा इदिनो बे गोदोनि बोराय बुरैयानो दोननानै गालांबाय रा इदि दा जोंथ' आरो मा खालामबावनाय बे बर'नि गोदोनि बोराय बुरैयानो नस्थ' खालामनानै गालांदों एसे गालांदों बिसोर लेखा रोंनाय फरायनायफ्रा बिसोर एसामिससो गरा जादों जाय फरायदों रोंदों खालि बिसोर एसामिसनिल' नाम लायो दा बेखौबो माबा सदरि गाथसो दोनबायनो मा जानांगौ बिदिजों बर'फ्रा बिदिनि थाखायनो बिराद बेकवार्ड जादों गोबां फासयलांदों बेकवार्ड जेसेबांखि गोदोनि बोराय बुरै लेखा गोरों दंमोन बिसोर एसामिसखौसो बजबनानै लादों मोजां मोनदों नालाय आङो आदाखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आरो खोनादों माबा धेमाजिनिफ्राय आलासि फैदों होननानै धेमाजिनिफ्राय बिथाङा खुलुमबाय खुलुमबाय ओमफ्राय बियो बियो आदानि मिसेससो बाजैसो बाजैया माने एथ' लाजिखो लाजिदों बोरदोन रोंगौना रोङा रोंगौ बोरदोनखा ना बोरदोन नङा होमबाबो रोंबाय आरो दे एसे फोरमायदो बे आसाम आरो बेंगल बर्डाराव फैनानै आरो लोगोसे भुटान बर्डारबो ओरैहाय समायना रमायना हाजोखौ नुहुरनो हायो एसे एक्सप्रेसन खालामदो गावनि फिलिंसफोरखौ आङो फार्स्ट टाइम फैनाय जादों आरो बे संक दैमाखौ नुनानै आं सोमोनांदों जुदिও दायो माने मेसें बोथोर दैया रानाखै नाथाय बे भुटान आरो बेंगलनि सिमायाव आरो खिन्थु दैमानि नामा संक बे क'क्राझारनिफ्राय गामिफोरनि मुङा हासा बेखौ संकस दैमा आरो बेनि सिनारिया जोबोद मोजांथार आं सानो आरो बेखौ माने आसाम सरकारा जुदि मोनसे माबा पिकनिक प्लेस बानायना होयोबा जोबोद मोजांथार जागोन आरो गोजोनथोंसै बेनिफ्राय ओरैनि बर' ओरै धेमाजिनि बर' मा डिफारेन्स नुनो हादों बा नुनो मोनदों जोंनिया धेमाजियाथ' गलाय गथाय ओरैनिफ्राय खारलांनायसो जाहैबाय नालाय रावफोराबो गलाय गथाय ओमफ्राय सोरखौबा बोरदोन होननानै बुङो सोरखौबा सानजारि होननानै बुङो खिन्थु बेयाव माने फ्राय मोनसेल' दं आरो माबा माग्राफोरलाय दंना गैया माग्रा फागारि जोंनिथिं गलाय गथाय दं खिन्थु इथिं गलाय गथाय गैया आरो नाथाय आं मोनसे मोजां मोनदों बे क'क्राझारनि मानसिनि महर मुस्रिफोरा खोब मोजां आरो मोजां ना साफा एसे डेभेलप नुयो आरो मोखां मुस्रिफोरखौ जों हादाननि नंला जाहैबाय नालाय ओंखायनो एसे साफाखौथ' नुखागोन आरो सिख्लाफोराबो समायना सोरखौबा सासे फसायनानै दं नामा बुरैफोराबो सिख्ला बायसानो दं दे नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो दे थेंक इउलै गोजोनथोंसै नै खखा सादों संकस दैयाव खखाखौनो साला दाना मानसिफ्रा बावजोब्बाय खखाया माखौ होनो मिन्थिला दैया बिराद गुसु नै बेनिफ्राय नोंथांमोनहा नै समायना रमायना सिनारिखौ इन्जय खालामनो हागोन बे जायगायानो जाहैबाय चौधरी घाट होननानै बुंदों बियो रायमनानिफ्राय सोनाबथिं सिदा माने सालायबोबानो मोनफैयो आरो बेनो आसाम आरो बेंगलनि सिमा आरो खोनानो मोनबावदों बेजों ब्रिज बानायबावसिगोन बेनिफ्राय बे लामाखौ हाइवे बानायसिगोन होननानै बुंदों भुटान बर्डार सेर सेर आरो खोनादों बे संकस दैनि नाया बिराद गोथाव होननानै नाथाय आं दासिमबो मोनजाफेराखै आं दा बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन आंनि बे नेक्स्ट भिडिअआव जय बर' हारिनि जय